25 जुलाइ खालि फाग्ला सेरफां NGO आ मोनसे मख'जाथाव खामानि मावदों। बे फाग्ला सेरफां NGO नि जुगिदि जिहेतु फरेस्टनि अरुणाचल आरो आसाम बर्डारनि फरेस्टनि हाया ओरैनो लांदां हिसाबै गोलैना दंमोन। बे लांदां हाखौ जों मावथिफ्रा नुनानै दिनै जिबायदि हाबाफारि लादों दंफां गायनाय आरो बे दंफां गायनायजों लोगोसे NGO आ मोननैसो मोजां थांखि लानानै खामानि मावनो ओंखारबोदों। बे जाहैबाय ग्रिन अर्गेनिक रिभलिउसनखौ बिथांमोना नोजोर बोखादों। खाथि खालानि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट खालामनानै बिथांमोना खामानि मावनो ओंखारबोदों। फारसेथिं मिथिंगायारि जिथु कलेप्स दिनैनि तारिखाव अखा हायै बायदिसिना बेफोरनि जाहोनानो जाहैबाय बिफां लाइफां खमायलांनायनि थाखाय। बिफां लाइफां खमायलांनायखौ जुदि होबथानोब्ला जों गायनोबो नांगोन। अब्लासो जोङो मिथिंगायारि जिहेतु बारहावा अक्सिजेननि बिबांखौ जों मोनगोन। बे हिसाबै बिथांमोना जिहेतु दंफां गायदों बेयाव जों जोबोद बाख्नायनो गोनां मोनसे हाबा मावनायखौ जों नुदों। फारसेथिं जिहेतु मैदेर आरो मानसि बे मोननैनि गेजेरावहा मोनसे कनफ्लिक्ट जालायबाय थादों। बे कनफ्लिक्टसो लानानै बिथांमोना मोनसे सिन्था सरसा खालामदों जे मा लामाजों थाङोब्ला बे मैदेर आरो मानसिनि कनफ्लिक्टसो जों फोजोबनो हागोन। बिथांमोना बुंदों सिगाङाव मैदेरनि थानाय जायगा न'खौ जों थिग खालामना होनि, थारमाने हाग्राखौ थिग खालामनो हागोन, बिफां लाइफां गायनो हागोन। बिनि उनावहा बिथांमोननि जिहेतु करिडरखौ बिथांमोना मोजाङै खालामनो हागोन। बिनि उनाव बिथांमोननि जितु जानो थाखाय आदार नांगौ, बे आदारनि थाखाय बिथांमोना माखासे बिफां गायगोन, जेरै थालिर, खान्थाल बा थाइगिर बेफोरबायदि बिफांखौ गायगोन होननानै बिथांमोना बुंदों। बेफोरखौ नायोब्ला निस्सय बिथांमोना साक्सेस जागोन। जिहेतु मिथिंगायारि खामानि मावोब्ला बयबो बोर मोनो, बे हिसाबै बिथांमोना बोर मोनगोन। फारसेथिं आं बे जायगायाव जिहेतु फैनानै आं मानसिफोराव सोंफैदों, रायलायफैनायावहा बिथांमोना जायगानि मानसिया बुंदों जे बे जायगायावनो सानै मानसि मैदेरजों बुथारजाबाय। मैदेरजों बुथारजानायनि थाखायनो बिथांमोना गामिखौ गारनानै खारबाय आरो हाया लांदां जानानै थाबाय। जाहाथे मोनसे समाव बे हाखौ लानानै जिहेतु जोंनि गेजेराव दाङाबाजि जाया, बे दाङाबाजिया होबथानो थाखाय बिथांमोना जिहेतु सिन्था सरसा खालामदों जे हाग्राया हाग्रायैनो थाथों। बे हिसाबै हाग्रा गायफिननो थाखाय हाग्रा बिफानखौ लोगोआव लानानै बिथांमोना दिनै बिफां गायदों। खोब मोजां, बाख्नायथाव। आरो नोंथांमोनखौ आं साबायखर होदों, मिडिया पार्सनखौबो, जिहेतु नोंथांमोना जोंखौ बहुत मोजां कपारेसन होफैदों। फैनानै बिथांमोन NGO नि मानसि कपारेसन होफैदों, रायजो राजा कपारेसन होफैदों। आरो फारसेथिं आं मोनसे आसाबादि खालामो, जिहेतु जोंनि दानि सोलिबाय थानाय प्रमद बर' सरखार सालायदों, प्रमद बर' सारआ, बिथांनि कनसेप्टआ खोब मोजां। कनसेप्टआ जाहैबाय ग्रिन रिभलिउसन बा ग्रिन बड'लेण्ड मिसन, दंफां गायनायनि मिसनबो लाफादों। बेफोरबायदि मिसनखौ लाफानानै बे थांनायाव निस्सय बिथांमोनाबो बे मिसननि जुगैनो खामानि मावफानो हागोन। आरो दानि चिफ सारा प्रमद बर' सारा हयथ' बिथांमोनखौ बहुत हेफाजाब होगोन आं सानदों। फारसेथिं प्रमद बर' सारा ससिय' इक' डेभेलपमेन्टनि खोथाखौ बहुत सानो। थ' ससिय' इक' डेभेलपमेन्टनि खोथाखौ सानोब्ला बिथांमोना जिहेतु ससिय' इक' डेभेलपमेन्ट लानाबो बिथांमोन सारजों रायज्लायनो खामानि मावगोन। मानो होनब्ला बिथांमोना बुंदों जे मैदेर आरो मानसिनि जिहेतु कनफ्लिक्ट बेखौ सिमफायनो थाखाय दिनै बिथांमोना बेरे मोदै फिसिनायनि मोनसे ट्रेनिं होनायनि खोथा सानदों। खाथि खालानि गामिफोरखौ लानानै बिथांमोना ट्रेनिं होगोन, बेरे मोदै फिसिनो फोरोंगोन। फारसेथिं सेरिकालसारखौ लानानै बिथांमोना खामानि मावगोन होनदों। जिहेतु बे एरियानि हाया बिराद मोजां। दाथ' नुदों बेहायनो इन्दि बिफांफ्रा बहुत ओरैनो रज'नाय बिराद मोजां सेहेरा जादों। दा बेफोरखौ लानानै जुदि जोंनि बर' आइजोफोरखौ जुदि सेरिकालसारनि जुगिदि ट्रेनिं होनानै जुदि एम्फौ फिसिनाय बायदिसिनाफोरखौ जुदि फोरोंनानै जुदि बिथांमोननि ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टजों लोगोसे रांखान्थि जिहेतु इक'नमिक डेभेलपमेन्ट बेखौ लाबोफानो हागोन, आं बेखौ नुदों। थ' बिदियैनो जों गोबां किसु खामानिफोरखौ हयथ' मावलांनो बिथांमोना उद्देश्य दङ। अर्गेनिक जिहेतु हाब रौतायाव जिहेतु दानि सरकारा प्रमद बर' सारा जिहेतु अर्गेनिक मोनसे हाब हिसाबै
रौतायाव मोनसे बाजार मार्केट एसि रुमनि मोनसे मार्केट बानायनानै होगोन होननानै बुंदों। बाजार कल्ड स्टरेज नङा बाजार मोनसे मल अनलि बेयाव अर्गेनिकनि थाखायल' मैगं थाइगंनि थाखायल' थ' बे अर्गेनिक जिहेतु बाजार न'खौ बानायना होनाल'सो जानाय नङा बेहाय फाननो थाखाय जिहेतु अर्गेनिक मैगं थाइगंबो थानांगोन। फारसेथिं जों नुबाय जोंनि हाइवेनि खोला फारसे गोजामसो माने सिभिलियन एरियायावहा दिनैनि तारिखाव अर्गेनिक मैगं थाइगं माने बहुत गोब्राब जाबाय। बे हिसाबै जोंनि साहा भारत जि जायगाफ्रावहा माने फरेस्ट एरिया भिलेज बेफोरावहा दासिमबो जोंनि मानसिया हासार बायदिसिना बाहायनानै केमिकेल्स बाहायालासिनो आबाद मावबाय थादों। थ' बेफोरखौ लानानै जों सिन्था खालामजायो नामा? बेफोरखौ लानानै जाहाथे जोंनि बे दानि प्रमद बर' सारनि जितु मिशन बे मिशना एसेबाबो हेल्प होगोन आं बेखौ सानदों। बिदिनो हयथ' जों बे एनजिअनि थ्रुयै माने जोंनि एरियानि खाथि खालानि गामिनि फरेस्टलेण्डनि एरियानि मानसिफ्रा हेफाजाब मोनगोन आं सानो। बे हाबाफारियावथ' जोंनि मोन उद्देश्यआ गासै 500 बिगा आरो 50निख्रुइबो बांसिन हेक्टरनि सायाव दं बेखिनियानो। मा मा बिफां गायनाय जागोन? दा बेयाव मेनलि जोङो ओरैबायदि मोनसे खालामनो नागिरदों नैबे दा दंफां गायनायनि गेजेरजों बेयाव 10 बिगा चन्दन 10 बिगा खोदोम 10 बिगा गाम्बारि 10 बिगा थिग बेबायदिनो 10 बिगा राननानै जोङो मोजां भेलुएबल दंफांफोरखौ जों गायनो सानदों आरो सिगुन गाम्बारि साल बिथिंनिफ्राय खैरो बेखिनि आरो। जों बबेबा समाव नुनो मोनो बिफांखौ गायो नाथाय बिनि जोथोना जाया जायनि थाखाय बिफां गायनायफोरा थांनानै थाया। ओरैनो नंगौ बे बाथ्राया सैथो गायो गायनाया खिन्थु उनावहाय बेखौ जोथोन लायैनि खारनाव थैलाङो। खिन्थु जोंनि नैबे फाग्ला सेरफां एनजिअ'आ बेखौ ओरैबायदि सानदों जे गायनायनिफ्रायनो बिराद जोथोन लानानै बेखौ फुरा देरहानाय टारगेट जों लादों आरो। बे जिथु ओनसोला हाग्रा बिफाननि आवथायाव बिथांमोननिफ्राय माबायदि आयेन दा बर्थमान जों जेराव दंफां गायदों बियो फरेस्टनि आन्दारावनो दङ बेखौ जोङो मिथिखाबाय आरो डिएफअ उदालगुरि बिनिफ्राय माजबाद रेन्ज अफिसारजों जों बिसोरजों कनफार्म कनसालटेसनाव थानानैनो दिनै बे खामानिखौ मावदों। बे बाथ्राया सैथोथार जों जिथुनाखि फरेस्ट खालामनो नागिरदों बेखौ जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोब्बा लानानैनो जोङो बेखौ मावनो थांगासिनो दङ। जिहेतु मैखोम नैबे मैदेरनि जायगा बेनि बेलायाव बिफांखौ जोथोन लाखिनायनि बेलायाव माबायदि थांखि लागोन? आंनि नोजोराथ' गेदेरफोरनि बुंनाय बाथ्रा आरो आंनि सालिजारियाव आं बेखौ मोनदों जे मेन एलिफेन्टखौ कनफ्लिक्ट बेखौ जुदि गैया खालामनोबा बेयाव मोननै मोनथामसो खामानि मावनो गोनां दंथारो। एक नाम्बाराव जाहैबाय मा बेखौ साइड फारसेथिं बेनि जाग्रा आदारखौ दोनथारनांगौ जेरावहाय जोङो मानसिफ्रा थांस'वा बेयो माने अफ साइडआव बेनि जाग्राफोरखौ जोङो रेडि खालामना दोननांगौ। जेरै हमना ला थालिर आथिया थालिर बिनिफ्राय खान्थाल बिनिफ्राय थाइगिर दंफां आरो बिनि अनगायैबो गोबां फिथाइ सामथाइफोर दङ जों बेफोरखौ अफ साइडथिं जों गायनानै दोननांगौ जाहाथे जोंनि नैबे जेराव जुदि सिभिलियनफ्रा थायो रायजो जायो बिनिफ्राय फरेस्टेसन खालामो बेयाव जाहाथे बिथांमोना फैनो बावो बा फैनो गोसो जाया। एनजिअखौ रायजो राजानि अनसायनाया माबायदि नैबे हालामनि रायजो? दिनैनि तारिखाव रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां अनसायदों। दा जोंनि मेन मथ' एबा मिशन भिजनखौ लानानै बिथांमोना बुजिहांबाय कमप्लिटलि बुजिजोबाखैबो जानो हागौ खिन्थु जों बेखौ पर्यायक्रमै जोङो फोरमायलांगोन आरो मावनायनि गेजेरजों बिसोरनो जों फोरमायना होगोन बे आरो बाथ्राया। एनजिअनि एखेबारे नाम्बार 1 थांखियाथ' नैबे जोंनि जिथु एरिया बे सनालिपारा एरिया बेखौ लानानै जोङो बे मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टखौ जों फोजोबनो नाजादों। नाम्बार 1 मेन एलिफेन्ट कनफ्लिक्टखौ फोजोबनो नाजानायाव जों दिनै नैबे फरेस्टेसनखौ मावनो गोनां जादों। दा जों साइड फारसेथिं जों अफ साइडथिं बेखौ गायगोन जिहेथु मैदेर जाग्रा दंफांफोरखौ। दा बेनिफ्राय जोंनि नाम्बार 2 मिसना जाहैबाय मा जे बे साहा ओनसोलाव बिराद माने पटेनसियेलफोर दङ। दा बे पटेनसियेल प्रडाक्टफोरखौ जोङो डेभेलप खालामनानै बेखौ कमार्शियेल मेथडजों लांनानै जोङो हाइ मार्केटाव जों लांनो सानदों आरो। सापस हमना ला बे साहा ओनसोलथिं जिथुनाखि जेसेबां प्रडाक्सन फैयो माइ बेनिफ्राय बानलु मैगं थाइगं ग्रिन भेजिटेबोल गासिबो अर्गेनिक माने इसेबो केमिकेल बाहायनाय जाया। अलरेडि बियो ओरैबायदि भेलु गोनांखा खिन्थु जों बेनि भेलुखौ जों हमनो हायाखै दा। दा सापस हमना ला मार्केटाव माबायदि भेजिटेबोल ओंखारो प्रडाक्सन ओंखारो बियो हाइ भेलु भलुमनि केमिकेल दङ।
बेखौ जानानै जों ओरैबायदि बेमार जादों दा जों उपलब्धि खालामदों आरो दा सुबुं समाजा आरो गोरों गोरा थाखोनि मानसिफ्रा बे जिथु केमिकेल बेखौ एरायनो सानदों खिन्थु हायाखै बिनि लामाखौनो मोनाखै बबे दिगजों एरायगोन केमिकेल प्रडाक्टखौ दा जोंनि NGO निफ्राय जों बेखौ नुदों जे साहा ओनसोलथिं जिहेतु केमिकेल इउज जाया बे साहा ओनसोलनिफ्राय अर्गेनिक पइन्ट खालामनानै प्रडाक्सनखौ जों लांगोन आरो जागायनानै दा बेनिफ्राय रौतायाव मोनसे अर्गेनिक हाब खालामगोन गिदिरथार बेनिफ्राय बै फिसा फिसा पइन्टनिफ्राय बेयाव जमा खालामनानै जों गोजौ लेभेलाव बेखौ साप्लाय खालामगोन। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फेन्सिं प्रटेक्सन होनायनि थाखाय बाथ्रा बे माब्लासिम जाफुंगोन? दा जोंहा बिथां माजबाद फरेस्टनि अफिसार मिन्टु बर' बिथाङा खोथा होदों फेन्सिं थार आरो सलार फेन्सिं बेनिफ्राय एलिफेन्ट टावार वाचिं टावार जोङो डिपार्टमेन्टजों कनफार्मेसनाव थानानै बेसेबांखिनि आग बारायनो हायो जों बेखौ आग बारायलांबाय थानोसै बिनिफ्राय बर्थमान सरकार जोंहा BTC सरकार दं प्रमद बर' दैदेननाय सरकार बेखौ बिसिनि सायाव जोङो आवेदन खालामगोन बा खावलायगोन जेसेबां हायो एसेबांनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि खौ लोब्बा लानानै बिथांमोननि खाथियाव जों जेसेबां हायो एसेबां बे एलिफेन्ट वाचिं टावार आरो फेन्सिं सलार फेन्सिंखौ जों थाबनो मोननायनि खाबुखौ जों खालामना लानो सानदों आरो। फाग्ला सेरफां NGO फाग्ला मानो बुंदों गासैबोथ' मोजाङानो गोजा। नंगौ सैथो मानसिफ्रा मानो फाग्ला होननानै सानदों आरो फाग्लानि ओंथिया मा थारमाने जों जेराव बे लकेसना बे फाग्ला दैनि सेरफाङाव दं आरो बेनिखायनो जों जारिमिन मोनसे सृष्टि खालामनो नागिरदों बे फाग्ला दैखौ जों लाफानाय जादों आरो दा बेनिखायनो NGOनि नामखौबो फाग्ला सेरफां NGO होननानै दोननाय जादों आरो जों फैनाया नुबोबाय माजबादनिफ्राय ओरै साहा ओनसोलथिं गासै 18-20 किल'मिटारसो जागोन दा बे एरियायाव सोलोंथाइनि माखासे जोङो जिथुनाखि अबस्था फरायसालिनि अबस्था लामानि अबस्था बिनिफ्राय लोंग्रा दैनि अबस्था आरो बेयाव थानाय सुबुंफोरनि लिभिं स्टान्डार्ड बेखौ नोजोर बोनानै जों सानदों बेयाव निस्सय गोबांथार डिपार्टमेन्टेल ट्रेनिंनि एवारनेसनि गोनांथि दङ बेखौ जों सानदों आरो जों NGO तरफनिफ्राय बेखौ लासै जोङो एवारनेसजों लोगोसे बिथांमोननो अबगत इनफरमेसनखौ जों होनो सानदों आरो बे फाग्ला सेरफां NGO रायजो थेंक इउ। जोबथारनायाव आं बेखौ दाजाबदेरनानै साबायखर बावनो सानदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दा जोंनिया BTR सरकारनि सिङाव मोनसे आबादारि आफाद दङ फार्मार सेल दा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा सिनाव बसुमतारी आदा बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी बिथांमोनहा दिनैनि नैबे फाग्ला सेरफां NGO दानायाव आरो प्लेन्टेसन हाबाफारि लानायाव गोबांथार बिहोमा होबाय आरो हेफाजाब मदद होनायनि थाखाय आङो फार्मार सेलखौ जथेस्थ' जोंनि फाग्ला सेरफां NGO निफ्राय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय बेखिनियानो।